खिथु होबाय थायो नोंलाय? नोंहा सेल्फि लानो लुगैदोंब्ला गुबुन दिन थांनानै लाहैनो हाया नामा? जों जेराव सेल्फि लानो नागिरो बेयावसो नों मानो खावब्ला नुजाफैगासिनो? आं नोंसोरनि खिथु फैयाखै। आं जेथिंगालाय मोजां नुदों बेथिंसो फैदों। गावसोराबो आं मोजां नुनाय जायगाथिंसो थांगासिनो थाबाय थायो। बेखायसो आं नोंसोरनि खिथु थांबाय थादों। बे पिंलेना माने पिंक कालारनि दुब्लिया नोंसानो मा नोमफाया गायना दोननाय दुब्लि नङा। बे दुब्लियाव बे बिबारा हारसिंनो रज'बदों। जाय जेरै हागौ गोसो बायदि फट' लागोन। नोंसोरहा बुंनो गोनां मा दरकार आंखौलाय? नोंसोरो गुबुन दिन थांनानै फट' लाहैनो हाया नामा? नों जोंखौसो आरो उल्था होनबावदों। साला सैमा, दहाय मानो गाव हारसिं फट' साफायनानै जोंखौबो सेल्फियाव लोगोआव लाफानांगौ? जोंखौ नुजाहोनानै थिखांनो मा दरकार नोंलाय? जोंखौ नुजाहोनाय फट'खौ मा बारदान होनदों? नङाबा मा खालामनो नोंसोर आंखौलाय? मा आं हारसिंखाय आंखौ गिगोन सानदों नामा नोंसोरो? नै बिलिंलाबा बिखोआ फिसा जानो हागौ, नाथाय रावखौबो गिनायाव गैया। गोख्रै फट'खौ दाननोबा दान होनदों। आं सेल्फि लानायाव नोंसोरसो नुजादों। आंथ' नोंसोरखौ लानो होननानै थिखाखैना। नोंसोरसो मानो आंजों नुजानांगौ? साला सैमा आरो उल्टासो होनबावदों नोङो? नों बायदि गेसाव मानसिजों रायलायियानो मोजां। आरो बे नोंनि गाननायाथ' असाइसखाथार। सोरबा पिंलेनाव बेबायदि ड्रेस गाननानै फैयो? एसेबो लाजिनाय गैया नामा? आं गानदों, नोंसोरलाय मा जादों? नोंसोर आंनि गाननाय जोमनायखौ बुंनो मा दरकार? मा नोंसोर आंथा फिसा फान्थाब ड्रेस गाननो मोनो, जों गाननो मोना नामा? दा जों गाननायखाय गाज्रिखौनो नुलायबाय। गावसोरा गानबाथाय गाज्रि नुवा, जोबोद समायना नुयो। साला बालन्दा, मोजां बुंबाथाय गाज्रि फारसेल' थाङो। मा बालन्दा? आं माब्ला हाबा जाखो आरो आंनि हिनजावा माब्ला थैखो? बालन्दा माखौ बुङो नोंसोर मिथिगौ? जाय हाबा जानानै हिनजाव थैजानाय हौवा बेखौसो बालन्दा बुङो। आं हाबा जायालासिनो माब्लाथो हिनजाव थैजाखो? बालन्दा बुंनो फैयो। बालन्दानि ओंथिखौ मोनथिया गारा? मोनथिगौ, नोंनिख्रुइ साबसिनसो मोनथिगौ। नाथाय नोंनि बे आखल आखु आरो गाननाय जोमनायानो जोंखौ बुंनो गोनां खालामदों। माथो लिंलाबसो हामानिथो नांलाय खमलाय नोंसोरलाय? माथो जादों आगैमोन? हामानिथो एसेबां दावराव नोंसोरलाय? मा बुंबावनांगौ जोंलाय? नोंनि लोगोआनो दं नालाय नोंनि लोगोनाव सोंना ला। ओइ लिंलाब, बुङामाय मानिथो मा नांलाय खमलाय जादोंमोन? मा बुंबावनो आरो, सालिफोरा बे पिंलेनाव फट' लानाय लायैनिनो दावराव। गावसोरखौ लानाय बायदि मोनदों आंखौ सेल्फि लानायाव। आं हारसिं सेल्फि लादों, बिसोरसो आंनाव नुजाफैदों। आंनिलाय मानि गोरोन्थि जाखो? बिदिसो जादों नामा? आंथ' लाजिलायलांबायसो। साला जेबोआनो गैया बेयाव, आरो नोंसोर फट' लानायनिसो दावराव। मानसिफोरा बयबो फेसबुकाव पिंलेन होननानै फट' आपल'ड होनायखाय आंबो जायगाया नायनो मोजांथार होननानै नायनो फैबाय। माथो जेबोआनो गैया। आं लाजिनोसो ओंखारलायलांबाय। बेनिख्रुइ जोंनि गामिनि दुब्लियासो साबसिनथार। बे जेबो गैयि जायगायावनो फैनानै बेखौनो फट' लानो एसेबां दावराव जागासिनो नोंसोरो? मा नुखो बेयाव फैनानै? मा दं बेयावलाय? मायबा मोनसे जायगा ओंखारब्लानो एसेबां फट' लानो हांखुर जायो नोंसोरो? आरो बेखौ फेसबुकाव देखायनो मोनब्लासो बिराद गोजोननाय मोनो आरो नोंसोरना। मोजां जायगा मोनब्ला जेबो खोथा नङामोन, नाथाय बेयावथ' जेबोआनो गैथारा। बेखौनो एसेबां मानिथो पिंलेन होननानै दावराव खालामगासिनो? बे पिंलेना गाबोन सानसेया जुब अखा हाब्ला दानो ग्रिनलेन्ड जालांगोन। अब्ला आरो ग्रिनलेन्ड जाब्लाथाय आरो फैबाव नोंसोर बेयाव फट' लानो। बेलाय माथो रामायण महाभारतनि बायदि सल'बाथासो बुंबाय थाबायलै। थांनो नांसिगोन जों, बेयाव थाबाय थाबा जानाय नङा। जेबोआनो गैखाया बेयाव, थांनानै माबार, बेयाव थाबाय थाना लाब गैया। मोजा लिंलाब, नोंलाय मानोथो बेयाव फैदोंमोन? होमबालाय नोंलाय मानोथो फैदो बेयाव? मा बुंनोलै भाइ, मानसिफोरा फेसबुकाव पिंलेन होननानै फट' होबाय थानायखाय बेयाव सिख्लाफोर नुगोन होननानै नायनो फैदोंमोनलै। साला नोंनो बरबाद खालामना होबाय नांलायनानै सिख्लाफोरजों। दाथ' रावबानो गैला माथो, थांजोब्बायसो। होमबालाय दहायलाय माथो रामायण महाभारतनि बायदि जा मोजां डायलग होथारदोंमोन। बे जाबाय नैबे दावलानि राजनितिक। दानि दिनाव गाज्रिब्लाबो सिख्लाफोरनि सिगाङाव मोजां जानानै दिन्थिनांगौब्रा। बेसो कृष्णनि किक्ष'। नोंबो माथो गुन गोनां गुन्दासोलै।